खुलुमबाय आङो आंनि मुङा मुस्रि आदित्य नार्जारि आं 4 थाखोआव फरायो दायो आङो खन्थाइ आवरायनो सानदों सोरां लामा YouTube चेनेलनि गेजेरजों आरो लोगोसे आंनि खन्थाइखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब आरो लाइक खालामबानो जाबाय आं दायो खन्थाइखौ बुंनो सानबाय सुदेमबार बेसे समायना बे बर' रायजोआ आयो बेसे समायना बे बर' रायजोआ जेरैबो दाउसिन दाउला मिलौदो मेथाइ खनदों आयो मा एसे समायना बे बर' रायजोआ जेथिंबो बिफां लाइफां सारि सारि बिबार बारि गय फाथै सारि सारि जेथिंबो दाउसिन दाउला जिब जुनार दाउसिन दाउला अरनबारियाव बाज्ल' बाज्ल' गेलेदों आबौ आबैया मिलौदो मेथाइ खनदों गोजोन्थों नोंथांमोन आंनि खन्थाइया बेसेबांनोमोन नोंथांमोना आंनि खन्थाइखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब आरो लाइक खालामबानो जाबाय गोजोन्थों गले गले बुंबावनाय जाबाय साबस्क्राइब आरो लाइक खालाम आरो आं गाबोन खन्थाइ लाबावगोन नोंथांमोन